खनबेसे हर बारलांखो, खनबेसे सान बारलांखो, दिना गावनि बोथोर बायदि गावनि सम बायदि थांगासिनो। बेबायदिनो आंनि जिउआबो आंनि संसाराबो थांगासिनो, बारलांगासिनो। सम आरो दिनफोरा गावनि बोथोर बायदि गावनि सम बायदि थांगासिनो। बेबायदिनो आंनि दुखुथिया जिउआबो बारलांगासिनो। बेजों लोगोसे आंनि गोरबोआव थानाय फैनो गोनां गथ'आबो सम जाबोगासिनो। उदैयाव उखैहाबनाय, गोरबो बायग्लिनाय, मेगनाव मोदै लानानै मैयानि दिना माबोरै आंनि हरसेया बारलांखो जेबो गमखौनो मोनासै आङो। नै सोरांलायबाय, खामि सिङाव हाबनांबाय, जानाय लोंनाय जगार खालामनांबाय। बेफोरबायदिजोंनो आंनि जिउ संसारा बारलांसिगोन नामा? आं गावनि फिउचारनि थाखाय मानो एसेबो सानदिनो सम मोनदिया? गावनि इयुननि थाखाय आं मानो साननो रोंदिया? गाबोन समनि फैनो गोनां गथ'नो आं माखौ जाहोगोन, माखौ गानहोगोन, माखौ जोमहोगोन, माजों फोरोंगोन? नै गोरबोआव थानाय समावनो आं मिनिजाखाबाय, थाइसे फैसा खामायनो रोंजाया, मालायनाव बिबाय बिबाय संसार खुंग्रा जाग्रा होननानैहाय। बिदिजोंलाय बोरै संसारा थांनानै थानो? आं देरहाखौ बोरै हाजिरा मावनो थिनहरनो? बेसेरा उन्दैनिफ्राय रुवा गंसे दांफेरनो मोनाखै, खदाल गंसे दांफेरनो मोनाखै। आं बेबायदि मानसिखौ बोरै खस्थ' मावहोनो? आंखौ लानानैनो बियो जोबोद खस्थ' मोननांसिगोन। नाङा, आं बेखौ मावनो होआ। आं गावनो मावगोन, आं गावनो मावनानै जागोन। आं गावनि खस्थ' मावनायजों आं गावनि संसारखौ खुंगोन। आं मावहैनोबाबोलाय बहा मावहैनो? आंनो सोर खामानि होगोन? बे गामियाव बहा मा खामानि मोनो आं जेबोखौनो मिथिया। आं माब्लाबाबो सानहरफेराखैमोन जे आङो बेबायदि हालोदाव, बेबायदि जेंना समस्यायाव सानसे सफैगोन होननानै। उदैयाव गथ' लानानै आं सोरनियाव मा मावहैनो, मा खामानि मावनो? आंनि जिउआव आंगो थानानैबो आंगोखौ आं मानो आंगो खालामनानै लानो हायाखै? आंनि सायाव मा गोरोन्थि नुदों आंनि आंगो मानसिफोरा? आंखौ मानो एसेबां इनाय खालामो? आंखौ मानो एसेबां लासि फोनाङो? आंखौ मानो एसेबां सोगाबनो लुबैयो? आंखौ मानो अना? आंखौ मानो मोजां मोना? जिउआव रंजादोंमोन गावनि बिब'खौ आङो लोगोआव थैस' थांस' मोनगोन, गावनि बिब'जों अनजागोन, नायजागोन, जोथोन लाजागोन होननानै सानदोंमोन। नाथाय आंनि साननायफोरा गासैबो फेलें। आरो आनै, आमाइ, नोंसोरनोथ' आंखौ गिदिर गोलाव खालामदों, नोंसोरनोथ' आंखौ बिलाइ हरबाय। आमाइ, नोङो आंखौ मानो खबर लाफैया? आंखौ मानो बिसार खालामा? नोंनि बियादै मावरियाया मा अबस्थायाव दङ? आमाइ, आंखौ खनसे नाफै, आंखौ खनसे खबर लाफै। आनैयाबोथ' आंखौ अनखानाय नङा, आब'आबोथ' आंखौ अनखाला। आमाइ, नोंल'सो दङसै आंनि। नों आंखौ नायफैदो आमाइ, आंखौनो खनसे खबर लाफैदो, बिसार खालामफैदो। जेब्ला आंनि आइ आफाया एक्सिडेन्टजों थैहां जायो, बै समाव नोङो आमाइ आइनि सिगाङाव खोथा होदोंमोन ना, नोंनि फिसाखौ आं गावनि फिसा बायदि अनगोन, माब्लाबाबो दुखु होआ, माब्लाबाबो मेगनाव बोहैहोआ होननानै नों खोथा होदोंमोन ना आमाइ। अब्ला दिनै नोंनि खोथायाबो बहा थांखो? आंनि मेगनावनो मानो मोदै बोहैहोदों आमाइ? ओहो, गाबनानै जेबो जाया, गाबनानै जेबो समाधान जाया। आं दायो गथ' गोरलै नंलिया। आं बुजिनो हाबाय। आं गावनो राहा लामा लानांसिगोन, गावनि थांना थानाय लामाखौ। आं गोख्रै ओंखाम संनानै गामिथिं ओंखारलांनोसै, बहा मा खामानि मोनो। सोरां बिहामजो, नों दहायनिफ्रायनो हारसिं सिरि मा रायलायखोमाबाय थादों? आं खोनागासिनो। नों मा खोनादों आयै? आं जेबो रायलायाखैथ'। आङो नै मा मैगं संगोन बेफोरखौसो हारसिं रायलायगासिनोमोन। नों बेखौनो खोनादोंदां आयै? बिहामजो, नों मानो एसेबां थगायनाय लाखो गावखौनो? नों आंखौ मानो एसेबां थगायो बिहामजो? नों मानो थगायनानै मोजां मोनो? गावनि दुखुखौ सिखोमानानै नों मानो मिनिफ्लायो बिहामजो हो? आं मैया नोंनि गासै बाथ्राखौनो खोनाजोबदों। जेब्ला नों बाबानो फोरमायगासिनोमोन, खोन्थागासिनोमोन मेगनाव मोदै लानानै, अब्ला आं गासैखौबो खोनाजोबदों बिहामजो। मैयानि दिना मैया थांबाय आयै। मैयानि दुखुखौ आं दिनै बावगारबाय। प्लिज आयै, नों खोनादोंब्लाबो अननानै सिरि थादो। आं मैयानि दुखुफोरखौ गोसोआव खांफिननानै गावखौनो दुखु होनानै लाबावनो गोसो गैला आयै। गासैबोथ' आंनिनो गोरोन्थिना। थाइसे फैसा गैजाया, खामायनो रोङा, मालायनि सायाव नारसिननानै संसार जागासिनो आङो। आं आंनि गोरोन्थिनि थाखायनो आं बेफोर गासै साजाखौ मोनदों, बुंजादों, मिनिजादों। आं बेफोरखौ गोरोन्थि साना आयै। आङो साननानै लादों बेफोर गासैखौबो आंखौ गियानसो होदों, आंखौ फोरोंदोंसो होननानै आं साननानै लाबाय। आंनि खर' मेलेमाव बेफोर बाथ्राया फैयाखैमोन। आयै, आंहाबोथ' थाइनै मेगन दङ ना? आंनि थाइनै मेगना नुयो, आथिं आखाइ दङ ना आंहाबो? अब्ला आं मानो
मालायनि सायाव उदां उदां जानो, मालायनि सायाव मानो नारसिनो, मालायनि सायाव मानो आसा खालामनो ना आयै? आयै, आं दिनैनिफ्राय जानो लुबैयोब्लाबो आं रावनिफ्रायबो बिनानै जाला। आं गावनो खस्थ' खालामनानै, आं गावनो हाजिरा मावनानै जि थाइसे थाइनै मोनो आं बेजोंनो जानोसै। आयै, आं दिनैनिफ्राय हाजिरा मावनो सानबाय। मा होनदों नों फिसा हाजिरा मावनो? नों मानो हाजिरा मावनो नोंनि बिखुनजो थासान्दि? हो? मानो हाजिरा मावनो नोङो बेबायदि देहायाव? समाजनि मानसिया आंखौ मा बुंगोन, जोंखौ मा सानगोन? देहा बिखुनजो थासान्दि बिहामजोआ, मोदोम गाज्रि बिहामजोआ हाजिरा मावनानै जादों होननानै मा सानगोन बिहामजो? मा बुंगोन? नों जि बाथ्रा बुंदों दिनैबो बे बाथ्राखौनो मानसिफोरा आंखौ बुंगोन आयै। बेहा बिखुनजोनि खामायनाय जाग्रा, थाइसे फैसा इनकाम गैया, उरां उरां थाग्रा होननानै दिनैबो बे बाथ्राखौनो जोंखौ बुंगोन आयै। बेनिखायनो थांनानै थासान्दि आथिं आखाइ दं जिहेतु गावनि नांगौखौथ' गावनो मावनानै जाखानांगोन ना। नोंसोर दङ होननानै नोंसोर थांनानै थासान्दिल'सो नोंसोरनि आसाया जों जानो हागोन। सानसे समावथ' जों गावनि आखाइजोंनो मावनानै जाखानांगोन ना। आरो जोंहाथ' साख्रि बाख्रि जेबो गैखाया, लेखा फरा जेबो गैया। बेनिखायनो आयै, नों आंखौ बारा दाहोसै। आं दिनैनिफ्राय हाजिरा मावहैनोसै, हाजिरा नागिरहैनोसै, आङो बहा मा मोनो। आयै, नों आंखौ बारा दाहोसै, जेबो दा बुंसै। बिहामजो फाग्लि जादों नामा नोङो? हो? फाग्लि जादों? गोब्राबदों नामा? बेबायदि देहायाव सोरनाव मा खामानि मावहैनांगौ नोङो? बे समाव नोङो आराम आराम थानांगौसो बिहामजो। आं नोंखौ थांनो होआ। आरो बाबाया मिथियोबा मा जानांगौ? देरहायालाय मा बुंनो, बेबो बेखौनो बुंगोन आरो थांनो नाङा होननानै। बेनि थांनो नाङा होननायजोंथ' संसारखौ खुंनो हायाना। आं बेखौ खस्थ' मावहोनो गोसो गैया आयै। आरो नोंसोरनि सायाव, आब'मोननि सायाव आं नारसिननानै गावनि संसारखौ खुंनो सानाखै। बेनिखायनो आं गावनो खस्थ' खालामसै आयै। आयै थाथ', आं गामियाव खायसे ओंखारलांनि, बहा मोनो, बहा मा खामानि मोनो आं एसे खबर नागिरहैनि। आयै आयै आयै, बे बिहामजोआ मोदोम हायाफ्रा मा बहा मा साननानै मा खालामहैनो सानखो बियो? आयै, जानांगौ बेखौ सोरबा बे बिसयाव हामहैनो बुंदों। बेनिखायनो बियो बिखा खालामनानै दिनै बे खामानिखौ मावनो सानदों। बे बिहामजो गिदिरनि थाखायनो बेफोर समस्या जाखादों बियो, मिथिखाबाय आङो। बेनि थाखायनो दिनै न'खराव बेफोरबायदि जेंना समस्या जालांगासिनो, नुलांगासिनो। र' थांनि आङो। मा मोनथारदों बियो गावखौनो? मा गसं गसं थाबाय थायो, खिथु गैया, थांना थां, जिरायना। बेसेबां जिरायनो, दासो उन्दुफैदों। जिरायना जिराय नोङो, आं जिरायनो बादों। ओइ अलंबार, थौना जाहा बाहेरायाव ओंखाम जाहैनि। आं जि बाहेरनि ओंखाम जानो लुबैदों, आं दिनै न'आव जाया। थांगोन ना अलंबार? न'खरनि मानसिया न'आव ओंखाम गोजा जागोन, जों सानैजों बाहेरायाव गोथाव गोथाव जाहैगोन। आं जाहैयालै, आं न'नि मानसिखौ गारनानै जाहैया बिदि एक्सट्रा। मोजां मोना आङो बिदि सभाबफोरखौहाय। बेंग्रासो नोङो, दैयावसो ओरैनो साखरि मावगारदों नोङो, बेखाराव। बिमा बिफाखौ फुसिनो, देरहानि हिनजावखौ फुसिनोसो साखरि मावदों नोङो, आंनि थाखायथ' नङाना। अलंबार, अलंबार। माबा जानाय थां माथां माखुरि एसेबां होख्राव फैयो, मा जादों? नोंसोर सानैनि सभाबनि थाखायनो आं दिनै होख्रावनो गोनां जादों। सोरांस्रि बिहामजोनो आं मैया फैसा हरनो होनायखौ नों हरखोना हरासै? हा? बेखौल' बुंलाय आंनो हरखोना हरासै नोङो फैसाखौ? मा सिरि? मानो बुंनानै थाखो? नोंमाया माबा मोनसे खोथा सोंदों, खोनादोंना खोनाया? हा? बिहामजो, नोंथ' मिथिगोन ना? हरनाय हरै, हरदोंना हराखै बे सैमाया? हा? हरदोंना हराखै बे सैमाया फैसाखौ? मालायनो फैसा हरनो दाहार जाखादों नामा जोङो? जोंलाय मा फैसा हरनांगौ? आं मिथिया, सों नोंसालानाव। आयु, बिदि बुंबाय नोङो? न'खरनि मानसिनो फैसा हरनाया दाहार हरनाय जायो? हा? ओइ बेंगा, हिनजावनि दख'ना सिङाव थाबाय नोङो? हिनजावजों दख'ना सिङाव दोनजाबाय नोङो? माबायै, आं हरनो नागिरखादोंमोन, जोमैयानो हरनो होआसै, फैसाखौ लाना थांजोब्बाय आंजों नांलायनानै। मानो हरासै नोङो फैसाखौ? हो बुंलाय, मानो हरासै? बिहामजोआ एसेबां जानो लुबैनानै थांदों, बाहेरायाव ओंखारलांदों। 3000 फैसा हरनो होनायखौनो नोङो मानो हरहोआसै? हा? आं नोंखौथ' हरनो होआखैमोन ना। नोंनि खामायनायखौ आं बियाखैना। ओरैनोबालाय नों मा खामायो? हो? आंनि फिसालायासो खामायो, आंनि फिसालानि खामायनायखौसो आं हरनो होदोंमोन। नों मानो हरहोआसै? नों मानो बादा होखो? मा? नोंबा हिनजाव सासेखौ दबथायना दोननो हायो एसेबां गाद्दा जाना थाबाय नोङो। हिनजावनि दख'ना सिङाव थाग्रा जाबाय नोङो साला। बिमानि बुंनाया रज'आसै, नोंनि हिनजावनि बुंनायासो रज'बाय। बिमाया देरसिन, हिनजावा देरसिन नोंनो? हा? बिमाया देरसिन, हिनजावा देरसिन? उन्दैनिफ्राय बिमाया जाहोबोबाय, बेफोर हिसाब गैयाना? बे 3000 फैसा हरनो होनायखौनो नोङो हिनजावनि खोथा लाबाय। लानोबो नांगौ, हिनजाव जिहेतु हिनजावनि खोथाखौबो लानो नांगौ। नाथाय नोंथ' सासे लेखा फरा गोरों, डिग्रि गोनां ना नोङो मानसिया। नों बुजिनो नांगौमोन, साननो नांगौमोन। अबे बाथ्राया गाज्रि, अबे सैथो, माखौ खालामोबा मोजां जागोन, माखौ खालामोबा गाज्रि जागोन, मोजां गाज्रि सायख'नो रोङासै नोङो? हा? सायख'नो रोङासै नोङो? आंथ' फैसाखौ नोंसोरनि दोहोननिफ्राय बियाखै। आंनि आखायाव फैसा लेखाजों हरथ'नो होदोंमोन। मानो हरथ'आसै नोङो? नों सासे हिनजाव जानानै हिनजावनि दुखुखौ, नों गांनाय उखैनायखौ नोङो बुजिया।
सासे गोरबोबोथि हिनजावा बेसेबां जानो लुबैयो नोंबो सानसे बुजिगोन जेब्ला नोङो जानो लुबैगोन बै समाव नोङो सोरांसेखौ गोसोखांनानै दुखु मोननांगोन बेसेरा फिसाया बेसेबां जानो लुबैनानै थांदोंमोन आसायाव जाया लोङा फैफिनबाय बेसेबां रुथु गाबदों फैसाखौ होआसै आरो मानो थांनानै रायहैखो नोङो फैसाखौ मोनाबाबो सन्तुष्टमोन बेसेरा फिसाया मानो रायहैखो नोङो बेखौ मानो रायहैखो थांबाय सोरांसेया थांबाय नों बायदि उदां न'आव जिराय उन्दु जाग्रा नङा आंनि बिहामजोआ मोदोम गाज्रिबाबो हाजिरा मावनो थांबाय नोंनि रायजानाय नोंनि बुंजानाय गिखारावनो लाजियासै नोङो सासे बिब' थालायनानै बिब'नि हौवाया साकरियाल मावलायनानै सासे गोरबोबोथि हिनजावा हाजिरा मावनानै जानो हाजिरा नागिरहैनो गामिनि मानसिफ्रा मा सानगोन नोंसोरखौ लाजियासै नोङो हा नोंनि बिनानावा मोदोम गाज्रि उदै गिदिरखौ लानानै हाजिरा मावहैनायखौ नों मोजां नुबाय मोजां खोनाबाय नोङो हा आरो नों लाजियासै मासाव 40,000 50,000 दरमाहा मोनलायनाय सासे फंबाय साकरि मावनाय थालायनाय मानसि थानानै दिनै न'खरनि मानसिया मोदोम गाज्रि मानसिया हाजिरा मावहैनो नागिरनायखौ मालायनि न'आव हाजिरा मावहैनायखौ नों लाजिनाय मोनासै हा नों न'खरखौ बावलांबाय न'खरनि परिस्थितिखौ बावलांबाय हिनजाव मोननानै हिनजावखौ बुरखायजाबाय न'खरनि मानसिखौ जुदि साकरि मावनानै जाहोनो गोसो गैयाबा थां हिनजावखौ लानानै बे न'खरनिफ्राय गोसो खुसि ओंखारलां न'खरनि मानसिखौ जाहोनो गोसो गैयाना थांनानै नोंनि बिहाव बिखुनजोखौ जाहोहैथार सन्तुष्ट आं बेयावबो आलो गोजोन मिनि जाहोहैथार न'खराव थांब्ला नोङो थां हिनजावखौ लानानै थाङोथार हिनजावनि दख'ना सिङाव थानोब्ला आरो मानथो नांगौ बिमा बिफा मानथो नांगौ न'खरनि मानसि हिनजावखौ लानानै थाङोथार बिहाव बिखुनजोजों थाहैथार नोङो थां आंनि बिमाया दिनै आंखौ मानो बिदि बुंनो गोनां जाखो हो मोजां मोनबाय नोङो आंखौ रायहोनानै हिनजावनि दख'ना सिङाव थाग्रा होननानै बुंजानायखौ मोजां मोनबाय नोङो हा जेथ' जायो नोंनि थाखायनो गासैबो न'खराव जाजोबो साला नोंनि थाखाय दिनै गाज्रि रायजाबाय बिमाजों जाय बिमाया आंखौ दिनैसिम रायफेराखै बुंफेराखै नोंनि थाखाय दिनै रायजानो गोनां जाबाय बिमा बिफाखौ फुसिनो मोना नोंनि बिमा बिफाखौ फुसिनो आङो हा बिमाया मा बुंखाखौ गोरजिया खालामहरबाय थांनो आङो नोंनि थाखाय आं गावनि बिमा बिफा गावनि न'खरखौ गारनानै नोंनि नोमा नोमफाखौ फुसिहैनो आङो सासे मोदोम गाज्रि हिनजाव हाजिरा मावहैनो नागिरदों आं मावहोआ आं नागिरना लाना फैगोन दिनैनिफ्राय आंनि जेसेबां थाखा फैसा आं मोनो आंनि मावनायजों दिनैनिफ्राय सोरांस्रिनि आखायाव नोंनि आखायाव नङा मिथिगा खबरदार आरो नों फंसेबो थाखानि बिसय दा बुंसै आं सिगाङावहाय गासैनि न'खरावबो सोङो मालाय गासैहाबो मावग्रा दंजोबखायो होननानै बुङो आंखौलाय सोर लाबावगोन आं सोरनियाव हाजिरा मोनबावगोन गथ' नायनायब्लाबो जाथारसिगोन नङाब्ला थोरसि लथा सुनायब्लाबो जाथारसिगोन सोरनिबा गाननाय जोमनाय सुनायब्लाबो जाथारसिगोन आं खामानिखौल' मोनथारथोंसै खामानिया गोरायानो जा गुरैयानो जा आं मावथारनोसै थाखा नांगौब्लाथ' आरो खामानिखौथ' गोराबाबो मावखानांगोन आं दायो सोरनाव मोनबावगोन दे खामानि गासैहाबो मालाय खामानि मावग्रा दंजोबो सान्दुंबो जि गोसा दैबो गांसोबाय आं जिरायनोबो लुबैसोबाय जि मेंबायबो आयै दसे जिरायनांसिगोन आङो दसे जिरायना लानानैसो नागिरबावनोसै हाजिरा सोरनाव मोनो सोरनाव मोना मोनाबाथ' आरो थांफिननांसिगोन माथो उपायबाव सोर हानिबा न' जाखो जायनियानो जाथोंसै आं दसे जिरायना थाथ'नांसिगोन आयो हाबाब सोरांस्रि नोंहा बेबायदि सम सफैबाय मालायनि दरखं मालायनि गेट जिरायनानै थालायनो गोनां सम सफैबाय नोंहा ओंखामबो जि उखैबाय बेयावलाय आंनो सोर ओंखाम होफैनो सोरनो ओंखाम मोनजागोन आंलाय हाजिरा नागिरनो फैनायालाय देरहायाबा मा खालामगासिनो ओंखामबा जाबायना जायाखै बियो